lang basayo karan thangmahai keusya khaslang basayang pai thango teisa chung 70 বছরনি উনো তিনি গুয়াগ্রানো মামানি ইয়াগুলো তেইশা chung chini dofani sinoro 32 family je joint family chung borokno I promotion engoi jotono lamsabro obon sakang batch kese chung lamsabka ngai 92 voters vote rimanai rok borok khai join khaibege chung jotono sibo Greater Tipraland ini imang chini borok ni tinang obosung muktang khainani bagai TTIDC amchai gnangoi TTIDC ni phatharobo ching borok je tongnai jottono chung kobogo tamhnaiba tabuk jaroti chung dukha hansa baksa khlaioi chini sanmani chini naharmani chini imang dofani bagoi obo jodi chung thansa khlaioi sanlai mankha kai chung mabo mankha ADC manmani thansa ngoi sanlaikha duk phana chung mankha 1985 1st April sini chung kha khlaio phainai 2026 o delimitation of assembly legislative assembly by Lok Sabha nai aprokai nini taimono seat rok bangnai luk সংখ্যা জনসংখ্যা lukorok bangmani jani jani hasio omutin bising ngai chung aboni sakang chung chaitiok nai chini সংবিধান ni bharat সংবিধান ni 3 tai 4 dhara ni bising ti khlaioi bahai kre chini borokno chung baithangni অধিকার বাইথাং থাঙ্গই দংনানি अस्तित्व बांला बेखाय अस्तित्व नारक दंनानि चिनि अधिकार दङ जों सिना नांनाय अधिकार न तुयै जों ग्रेटार टिप्रालेण्ड मानियासा थानसा बाक्सा ख्लायै जों सामुंमा तांलायनाय आं अरकखे सानान नायो बाक्सा लुकु थुंकुरुं लुकुथुं बदल बरक साबो उन्नयन हामक्राय ककबरक बथे हामक्राय खलायका हंखायबा दफा हाइन थां दंनाय बले हिसाव आं सानानि मुसुंगो हामक्राय बाय सिमिनो जदि दफा थां दं हंखाय थासिं आं आनि कक साकुरबो साका आन्दामाननि जारवारक 2011 सनो लुकु लेखाफुरु बरकनि बरक 266 हंखायका हामक्राय नंग दं हंखाय बरक 65,000 ni kesam kaisa tofa tini komornani komorin thaka hini mano bharoto 130 koti bo 266 jon ni tam percentage tong andamano aro je borok tongmani jotto aro ni je borok thumoya koi aboni bisingo 266 466 tabo hinjago borok na o 266 ni sibi 466 bangkhane o 466 ni percentage busuk nai जों आबोनि बागै नायसिं दंनाय जों आबोनि बागै नायसिं दंया जों भारत हावो हाबमानि जिनि राजा चुक्ति पत्र खलायै एग्रीमेंट खलायै जों कमरनानि बागै हाबबा भारत हानि हाफां रक जुनो प्रोटेक्शन दिथों जुनो नायकानि खलायथों जिनि हामक्राय नायथों किन्तु कमरनानि बागै हिनि हाबिया आबोनि बागै भारत हानि जे संविधान दंमानि সংবিধানनि साकाओ चिनि पयतो दंगो तामहुने अ संविधान दंमानि मानैसो जों सान दङ आबोनि बागै केबो बिचिनोतो बादि हिनमैया तामहुनै जों भारत हाबाय कागय थानानै हिसायाबले भारत हाबाय दंगय भारत हानि बिसिंगनो जों हास्ते नायो संविधाननि 3 tai 4 धारानि बिसिं दिख्लाय जों शान्ति सम्प्रीति बया शान्ति सम्प्रीति बिरोधी बया जों शान्ति सम्प्रीति बिरोधी बया तामहनैबा शान्ति सम्प्रीति बिरोधी हिंखाय चिनि हाबो जत जाति गोष्ठी दङ थुरुक दङ हिन्दू दङ ख्रिस्टियान दङ बुद्ध दङ ताइतामो दं वैष्णव पुजिनाय दङ मुगलि रक दङ जत नतुइनो जों दंले आगेनि सिमिनो nga bahai जों साम्प्रदायिक नैबा आबोनि बागै जों साबो जों के कुनु
কোনো দফানি বিরুদ্ধেয়া কোনো জনগোষ্ঠীनि বিরুদ্ধেয়া চিনি बायथांनि अधिकार बायथांनि मानथाय संविधान बिसिं तंमानि अबनो जों आदाय खालामनायनि बागैसो चिनियाव लुकुसभा गणतान्त्रिक आन्दोलन हिनजाकमानि आबानो जों खालायथांनाय मानियासाक जों थानसा बाक्सा तंनाय अबसे चिनिखौ हामबाय जे koksemung जे kaisa koksemung sar amtani lukorokle ni kaisa koksilgamung jemon root koroi थांलाय सुनायनि लामा गाहाम koroi amano toini noni hapangni hoite tamko जोंनो हाफां हिनजाकिया हाफां हेकै राज्य सरकार निजे बुवाग्रा बनसे हाफां दं जोंखै एडिसि एलाकानि एडिसि एलाकानो तुयै एडिसि आमथायनि तुयै चिनि जे खालायनानि आबसे जों नरक जदि वानसुकै नायखांखाय जेफोरो जों इलेक्शन केम्पेइन खालायो आफोरो जों वाइसाफानो जों फायगाखाय सरक नामसिनाय जों फायगाखाय अमति खालायनाय जों फायगाखाय अमति खालायनाय होननाय जों साया जों ताम साका जों पावर अफ फाइमानि यागलबो ग्रेटर त्रिपुरालेण्ड नतुयै जों ताहिमनो लुकुसभा खालायनाय ग्रेटर त्रिपुरालेण्ड नतुयै एडिसिनि काउन्सिल सेसनाव जों रेजुलेशन पास खालायनाय जेटा जों रेजुलेशन पास खालायका अबनि यागलबो आं सानाय राज्य सरकार सहयोगिता खालायखाय राज्य सरकार चुबाखांखाय जों राज्य सरकारनि थाखाय ताबो रांरि सानाय दङ राज्य सरकार चुबाखांखाय केन्द्र सरकार चुबाखांखाय एडिसिनि बिसिंगो जे लामा दंमानि जत लामा बचिनिया अब राज्य सरकारनिबो लामा दङ अब ब्लकनिबो ब्रिक सलिं खालायजाक दङ जत नि चुवाचु मानखांखाय जेमन तुई जे रोजाकमानि पारावो अब तावबो राज्य सरकारनि जागो प्राइमारी स्कूल सिमिसे चिनि यागो अमति खालायै जत चिनि एडिसिनि जे बिनि फान दंमानि क्षमता दंमानि पावर दंमानि खसो रिजाक चिनि एडिसिनि फान पावर न फुवार कांगाय जों एडिसिनि जे सामुंतां दंनाय रक एडिसिनि जे इएम दंनाय रक एडिसिनि जे काउन्सिल दंमानि बरकनि खरांनो खोनावै राज्य सरकार केन्द्र सरकार चिनि बरकनि हामक्रायनि बागै जों जे सानमानि रां रहर कांगाय एडिसिनि उन्नयन एडिसिनि हामक्राय उंनाय नंनाय जों साया जे ग्रेटर त्रिपुरालेण्ड सिमि जों सामुंतां दंनाय फिया जों ताबुक एडिसिनो ताबुंनि सिमिया थांनाय 37 बछर 38 बछर मय एडिसिओ जे कर्तृपक्ष दंनाय रक ताबुक जोंसे विरोधी पार्टी इंगै दंखायो एडिसिओ आगे आरो बामफ्रन तंखा अरो बामफ्रन तंखा हाइफानो अरो आरो कायसा सरकार तंफानो बरक काहाम खालाय चुबाया नरक नायमानो बुसुक रां रहर दं बरक आगे बुसुक रां रहरका ताबुक बुसुक रां रहरका जों खलबया बोले जों खलबया एडिसिनि बिसिंगो 1167टा रुट दङ एडिसिनि बिसिंगो 1167टा कलक बारा जत मिलिवय सारा बछर रां रहर माने 4,50 लक्ष लामा तंसा खालायनायनि बागै पिस लामा खालायनायनि बागै 60-70 लक्ष नांगौ कय किलोमिटार खालायमाननाय अमतिनो जों ताबो राज्य सरकारनाव कयै दङ केन्द्र सरकारनाव कयै दङ आं लामानि सिमि कक्साका एजुकेशनाव जों रांनाय दङ केन्द्र सरकारनि थाखाय नाय दङ राज्य सरकारनि थाखाय नाय दङ जों अमति खालाय जत दप्तरनि तरफ थाखायनो जों राज्य सरकारनिफ्राय जों जगाजग खालाय दङ केन्द्र सरकारनिफ्राय जगाजग खालाय दङ अ रां रक मानखांखाय जे मान्थै चिनि फाननि बिसिंगो लिमिटेड क्षमतानि बिसिंगो ताई माने संकुचित क्षमतानि बिसिंगो जों एडिसिनि बररकनि बागै जत जों सामुं थांनायनि बागै प्रस्तुत त्रिपुरालेण्ड ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों साननाय अबनि अर्थ फैया जे राज्य सरकार रां रिमानि मानखांखायनो चिनि जतन थांनाय बरग जोंना खसरैनो रां रि दङ बिसिनो रिउ दिनै अ ताकलाय बिसि सिमिया खालि बिसिबो अफायनाय हायफानो चिनि चाइत्यक मानि जों चाइत्यगै दंनाय जों सामुंतां दंनाय एडिसिनि बरकनि बागै जों सामुंतां दंनाय अबसेनि एडिसिनि बरकनो जों गग्रि हामबाय
kok kami ni mung tei bo edisi village na andar kala ও কামি তো তাহি no bidamon sar সর্দার পাড়া ওবিসি না আমার সাকা আং খাইছি আং সাইরিকা অর কাইসা ব্রিজ নাই जों ख्लायनाय अर काइसा ब्रिज abo kaisa sagari sa